हेल' लोगोफोर बे समाव मोनसे भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नोंथांमोननि सिगाङाव नट्स लानानै फैदोंलाय गासै मोनथाम नट्सनि सायाव लाबोनाय जादों। बेयाव मा मा थागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नुबाय जानांगौ अलरेडि, अब्लाबो मोनफा मोनफा फारि फोरमायलांनो नागिरदों। दा बेहाय दङ फार्स्टआव खेराइनि सोमोन्दै सुंद'यै लिर। बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन कलेज लेभेलनि। खेराइ फोरबोआ मा? बर'फोरनि देरसिन धोरोमारि रंजाथाइ फोरबो। दा बेखौ लानानै गुवारै बेखेवना लिर। दा बे मोनसे सोंथि थानो हागौ, अब्ला नोंथांमोना नैबे सोंथिखौ लिरनो हागोन। आरो बेनिफ्राय लानानै बेखौ सालि जालि नोंथांनि आरो गुबुन बिजाबनि सोरबा लेक्सारारनि ज' सोदांनानै नोंथांनि रावै लिरनांगोन, अब्ला साबसिन बेस्ट जागोन। मानो होनबा सोरनिफ्रायबा रावखौ लायोबा बेयो कपि जायो जिहेतु, ओंखायनो नोंथांनि रावजों सोनानै नोंहा लिरनो हानांगोन। दा बेनिफ्राय दङ बेयाव मा? खेराइ फोरबो बेनि सोमोन्दै लिरनाय। बेयाव गासै पेज 3 दङ, बेखौ लानो हागोन। नेक्स्टआ जाहैबाय मोनसेया मा? सासे सुबुं आरो हारिमुनि गेजेराव मा सोमोन्दो दङ? माने सासे सुबुं इन्डिभिजुवेल, बेजों हारिमुवा मा सोमोन्दो दं बिनि सायाव गुवारै बेखेवना लिरनाय। मानो होनबा सासे सुबुंनि कालसारासो सासे जानानै समाज जायो, बेखायनो जयैसो मोनसे समाजनि हारिमु जागोन। बेयो पेज 2, बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय मा लास्टआव? नैबे मोनसेया गोनांथार, खोमसि फोथायनाय। बे नोंथांमोना नुदों सुपारस्टिसन, जिहेतु खोमसि फोथायनाया मा बेनि सायाव बेखेवनानै लिर। मा बाहागोआ खोमसि फोथायनायाव गोग्लैयो, मा खोमसि फोथायनाय दङ बेनि एगजाम्पोल होननानै बेखेवनानै लिरनाय। दा बेखौ पेज 3, मोननै नुगोन गुवारै फिसा फिसा आखरजों लिरनाय, आरो बाहागोफोरखौबो फोरमायना होखानाय दङ। दा बे मोनथामनिबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों, बेजों थांनानै डाउनलड खालाम आरो नट्स लिरख'नोबो हागोन, अपेन खालामनानै स्क्रिनशट खालामनो हागोन गोसोबादि। दा बेफोर कुइसना गोरोबनाय मोनाखैबा नायनो हागोन। गुबुन भिडिअ, गुबुन सोंथि गोबां आपल'ड जाबाय, नोंथांमोना नाय। प्लेलिस्टआव थांनानै बड' मेजर नङाबा बड' नट्स आरो नङाबा बड' ग्रामार, बेफोर गासैबो प्लेलिस्टआव दंजोबो, नोंथांमोना नाय, अब्ला नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।